बे समाव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन होनाया आसामनि दाब दाब जायगायाव सोलिगासिनो दं। बेबायदिनो बाक्सानि मेदागादाव बडलेण्ड ओशन कालचार डेभेलपमेन्ट CSLTD नि बानजायनायाव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 माल्टी टेलेन्ट रियेलिटी श'आ जोबनानै थांबाय। बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरत चन्द्र रामसियारि बिथाङा हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बाहागो लाबावदों मसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि नेहाथारि लोगोसे मसलपुर जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो मेदागाद दखरा एबसुनि आफादगिरि बिथांमोनहाबो। लोगोसे दिनै बाक्सानि मेदागाद नब्लाङाव खुंफुंजानाय बडलेण्ड ओशन कालचार डेभेलपमेन्ट CSLTD नि बानजायनायाव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 माल्टी टेलेन्ट रियेलिटी श'आ गोजोनै जोबनानै थाङो। दिनैनि बे बडलेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2 बे सिजन 2 नि हाबाफारिखौ दैदेननो लानायाव खौरां लाना फैनाय जोंनि बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब बे मोननै निउस पर्टेलनिसिम गिबियावनो आंनिफ्राय साबायखर बावहरनाया थाग्रोबाय। दा बेवहाय बेखौनो आं फोरमायनो लुबैयो बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बेखौ बिथांमोना दैदेनबोदों, बिथांमोना जोंखौ सामलायनानै हरनो थाखाय खावलायहरनाय लेखा बिथांमोननि खोथाखौ सनमान होनानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसेनो बाक्सा जिल्ला बिसा बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङावनो थानाय मेदागादनि बडलेण्ड दरबार हलाव जोङो खुंफुंनानै हरनो थाखाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों थाम थिम खालामनाय जादों। बे लेखाजों गोबां फोसावनायनि गेजेरजों गोबां मिथिहोनायनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों जोङो फोसावनायनि गेजेरजों लोगोसे जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ दा जोङो सामलायगासिनो दङ। बे दा जागायबाय, बे जागायनाय हाबाफारिया दासिम सोलिगासिनो दङ। दा बेबायदिनो दिनै जा जोंनि बे BTC ओनसोलजों लोगोसे सारा आसामाव जेसेबांनाखि गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय साखाफारा जानानै थानाय रोंगौथि बिथांमोना दिन्थिनो थाखाय खाबु मोनि बा सुबिदा मोनैनि थाखाय गोबाङानो उन जानानै थानो गोनां जायो। बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बिथांमोना जिबायदियै खुंबोनो थाखाय लाहार फाहार खालामबोगासिनो दङ, बेखौ जोङो सापर्ट होनानै बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनानै थुलुंगा होनायजों थांखि लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंना हरनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनानै दा सोलिगासिनो दङ। बिदि दिनै बाक्सा जिल्लानि जे बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि जे अडिशन बियो दिनैहाय बाक्सा जिल्लानि जे बडलेण्ड दरबार मेदागादाव जे जादों। दा बेयाव जानायाव जेरैबायदि हाबाफारिखौ जोंहा खुंफुंना हरनायाव माखासे आफादफोरनि बिराद बिहोमा दं, जेरैबायदि बिसा हारिमु आफाद आरो लोगोसे बेयाव गोबां सापर्ट होदों बर' थुनलाइ आफाद, जेरैबायदि बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां आफादफोराबो सापर्ट खालामदों आरो गियानि गुनि बेक्तिफोरखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो बे हाबाफारिखौ खुंफुंनानै मदद खालामनायनि थाखाय। आरो फैबाय थानाय समाव जोंहा बे बाक्सानि उनाव जा चिराङाव दङ, बिनि उनाव जाहैबाय क'क्राझार आरो लोगोसे जोंहा कामरुप आरो लोगोसे गुवाहाटि आरो कार्बि आंलं बेफोर माखासे जिल्लायाव जागोन। आरो लोगोसे बे अडिशना जोबनायनि उनाव फिजिकेल अडिशन जोबनायनि उनाव जोंहा अनलाइन अडिशनबो लागोन। मानो होनबा गोबाङानो जायफ्रा बाहागो लानो थाखाय सुजुग मोनाखै बिथांमोनहा बाहागो लानो होननानै खावलायदों, बेखायनो जोङो अनलाइननि अडिशननि बेब'स्थाखौ खालामदों। जोंहा साननैनि उनाव जोंहा मोनसे वेबसाइटआबो लन्च जासिगोन आरो बडलेण्ड गट टेलेन्टनि वेबसाइटआ। बे गुबै जाहोनानो जाहैबाय दिनैनि समाव टेलेन्ट होनना बुङोब्ला मानसिनाव गोबां रोखोमनि टेलेन्ट दं। जे टेलेन्टआ जाहैबाय जोनोमजों लोगोसे मानसिनो इसोरा हरफाखायो। सोरबाबा मेथाइ खननायाव बिराद पारफेक्ट, सोरबाबा मोसानायाव बिराद एक्सपार्ट आरो सोरबाबा गोबां रोखोमनि बेनि अनगायैबो गोबां टेलेन्ट दं। जेरैबायदि बायदि रोखोमनि गेलेनाय, बारनाय, फेशन दिन्थिनाय, सावगारि आखिनाय, बायदि रोखोमनि एरलु एरला खालामनाय, दामनाय देनाय बिराद ओंथि गोनां मावनो हायो आरो। दा बैफोरबायदि ओंथि गोनां रोंगौथिखौ जोङो सायख'नो थाखाय बे बडलेण्ड गट टेलेन्टखौ गायसननाय जादों आरो बिथांमोनखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोङो थांखि लादों। जेरैबायदि जोबोद साबायखर बावनांगोन, गोबां आफादफ्रानो मोनफ्रोमबो जिल्लायाव गावसोरनि दायथ' लादों। जोंनि टिमाथ' बुंनो थाङोब्ला बारा गिदिर नङा, नाथाय जोङो सानस'वाखैमोन जे बे टिमाव जेरैबायदि, नाथाय गोबां टिमानो बेयाव बाहागो लानानै दा बियो मोनसे गिदिर महर मोनबाय। थांनाय 2019आव बियो फिसामोन, नाथाय दा लासैनो बियो बिराद गिदिर महर मोनबाय आरो जेराव गोबां आफादानो बेयाव खौसेसै।
आरो गोबां आवगायनाय आरो जाफुंनायाव मददसै। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।